Hi guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बरायनाय थाबाय। दायो जोङो पुचका बानायना जानो नागिरदों। नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। स' बिदिबा थुदो भिडिअखौ देखायलांसै। जोङो दायो आलुखौ रुना लाग्रोनो नागिरदों। दै होनोसै आरोना। दैया बारा बुरजा नांनाय नङा मोनजासिम आरो दायो मोननो जासिगोन गोदौबाय ग्लब ग्लब गोदौगासिनो दङ मोनथारसिगोन दसेनि उनाव मोनजाथारसिगोन जोङो पानि पुरिखौ पुचकाखौ आलुआ मोनबाय दसेनि उनाव जिरनोसै दायो सामब्राम गुफुरखौ गायथाम लाबाय बेयो गुलमरिस ओमफ्राय बेयो सामब्राम गोजा दरथाम लाबाय आरोना ओमफ्राय नै संख्रि गोसोम लाबाय ओमफ्राय नैबे नारें खारजिखौनो सेबनोसै आङो थिंख्लां गैया नालाय बे सामब्राम गोजाखौ हानानै लानोसै ओमफ्राय बेखौ उननानै लानोसै सामब्राम गुफुरखौबो ओमफ्राय आङो थाव एसे होनानै जा सिफ्लेखायो आरोना आलुखौ जाबाय ना होबायनोसै जोङो दानिया नाखौबो सारै जानोसै जानोसै ना सारै थियारि जाजोब्बाय दाय जाना नायनोसै टेस्टिं ओरैबायदि जासुलिना आङो रावबो हास्लाबनाय नङा आंदो जानायाव जेनला जोबगोन जासुलि नुवाखै पिम्पल्स बेरना होदो गुस्थि खाथियावनो जा गिदिरखाना लुन्द्रुननो लुगैनाङा दे आंनि जानायखौ लोगोफोरा हासो खिनाय जागोन बोरैबा